Thank you so much. गोजोननाय मोनदों आरो आंनि 29 सुक्लाय सेरफां समष्टिनि जेफोर रायजो राजाफोर दिनै बर' हारसा बिभिन्न राभा असमिया बेंगलि गरखा गासैबो जाथिनि मानसिफ्रा दिनै बिपिएफ दोलोनि जितु माने सिम्बल नांगोलनि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहाहोदों बेनि थाखाय 29 नं सुक्लाय सेरफां समष्टिनि रायजो राजानो सिम आंनि गोजोननाय बावहरदों थेंक्स हरदों आङो दिनै इरिगेशन डिपार्टमेन्ट मोनबाय बे इरिगेशन डिपार्टमेन्टनि गेजेरजों आङो जायफोर जोंनि आबादारिफोरनि आबादथिलियाव दै जौगानायानो जोंनि इरिगेशन डिपार्टमेन्टनि गुबै थांखि आरो बेखौनो माने जाफुंसार होनो थाखाय आं नाजागोन जिहेतु हाग्रामा महिलारिया बिसायख'थि फोसावदिनाय समाव नोंथांनो इएम होगोन होननानै फोसावदोंमोन दिनै गमामायैनो इएम महरै नोंथाङा समायखिरा लाबाय माबायदि मोनदों आरो मा बुंनो सानो नोंथाङा गोजोननाय मोनदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ फोथायनानैनो 5थि खेबनि थाखाय माने फार्स्टनिफ्रायनो दिनै जोबथासिम आंनोनो सुक्लाय सेरफां समष्टियाव केन्डिडेट हिसाबै बिथाङा आंखौ सेलेक्ट खालामदों आरो बे हिसाबै आङो खनथाम देरहाबोदों आरो खनसे आं जेनदोंमोन आरो देग्लाय देरहाफिनबाय मोनबा इलेक्शननि गेजेराव आं दिनै खनब्रै देरहाबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जेबायदि रायजो राजाफोरनो खोथा होबोदोंमोन माने जे इलेक्शन केम्पेइनाव हाजार हाजार रायजोफोरनि गेजेराव बिथाङा बुंदोंमोन आंखौ इएम होगोन आरो इरिगेशन डिपार्टमेन्टबो होगोन होनना बिथाङा फोसावदोंमोन बेबायदिनो बिथाङा दिनै खोथा लाखिनानै आंखौ इएम खालामबाय आरो इरिगेशन डिपार्टमेन्टनि इएम खालामबाय बेनि थाखाय बिथांनो रोजा रोजा साबायखर बावहरबाय जिहेतु नोंथाङा इरिगेशन डिपार्टमेन्टआव दिनै मोननो हाबाय थांनाय समाव जे गुबुन सरकार दंमोन आरो गुबुन डिपार्टमेन्टआ गुबुननि बिजाथिनि आखायाव दंमोन दायो नोंथाङा माबायदियै खामानि मावगोन आरो नोंथांनि थाखाय माबायदि चेलेन्जिं जागोन बिथांमोना जेखिनि मावलांनो हायाखै जेब्ला आद्रा दं बेफोर आद्रा खामानिफोरखौ जाफुंसार होनायानो आंनि गुबै थांखि मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों नामा एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों नामा जुदि नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टारा स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय जाबा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टाराव रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक स्पर्ट्स इन्जुरि स्पन्डिलाइटिस साइटिक पेन जइन्ट पेन स्ट्रेन एन्ड स्प्रेन फ्र'जेन शोल्डार पस्टुरेल कारेक्शन पेडियाट्रिक पिटि आफ्टार सार्जारि माल्टिपल स्क्लेर'सिस पोस्ट लां इनफेक्शन पार्किनसन्स डाइजेस पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो एबा बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं आरो फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टारा क'क्राझार सहराव न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं बेनिखायनो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय गाहायाव होनाय 6001597629 9101439836 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।